Piaba okokno जों बुसुक इम्पोर्टेन्ट चिन बागै चिन बरकनि बागै चिन लांमा गोनां बागै बुसुक इम्पोर्टेन्ट आबो जों वान सुबुई नाया ओंखाय लाइक माने चिकन सा माने नांनुं या Piaba आबो बुसुक गोनां कक गरै ओंखाय अ दुनिया गरै हिनो जों वान सुबुई मान जों अस संसाराव मुतायराव गोबां माने खोरि दङ सोनांबाय दिखा बर' नि लाख गोनां बिसिं सिनांखा वाफां बुफां जत सिनांखा सामुं दं आरो बिसिंखौनो गायसे सिनां बेखौ मथे टिकेट दङ इजे कक खनिखौ सोंनो गायसे सिनांबाय दिखा आबो गायसे खुब वानाव सिंसा दाय बेलेखन नांमाने बेटखन नांमाने आबो जों सालायनो खेतिया पुलिसखौनो जों कक तामो आबोनो जों फायनाय जों लाइटेसेखौ सानथाङाखै कक तामो कक ओंखा जों जोंनि मुसुमा जलिमा नास्लेमा हायखोबा जोंनि वान सुकमा दाय जोंनि खाखामारावनो जों सावैरि मानि खुबटे जे पेपलायनि मोनसे खरां आबोनो कक लाइटेसेखौ सानथाङाखै आबोनो कक ओंखाय अहायंगो लांमा गोनां र' दालनैखाय दं इसोरक जों लांमा गोनां बिसिंखौ दालनैखाय रिखा कायसा मानव समाज हायखोबा हिउमेन जे ससाइटि तैकेसा काय एनिमेल हनि दङ तारमाने पशु पक्षी बा मालमाता ओंखाय नायदि मालमाता रबो जों कक सावो बरबो खरां पेपलावो ओंखाय जोंबो खरां पेपलाव फेबा जों सिनि मनखाय जों ताम हिन कक नि हिनजाव फेबा अ मालमाता रबो पशु पक्षीनि सैत बरबो कक साव फेबा बनिखाय लिमिटेड कक उनि देश जाति बरक थांतो देश बन थांतो बनि कक दालसाना दंनाय सै जेबाबे तमसन के बा उनको बुक संगो एशिया ओपन थांदि नि तमनाने आमेरिका फन थांदि जत जागोन आबो बने खरां दालसान दंनाय फेबा बरकनि ओंखा दाले दाल गोबां जुदा जुदा खै कक आसाखिया आते हायकिनो हायंगो प्राय लिंगुइस्टिक रंनि मते भाषा विज्ञान रंनि मते 6000 किबा 7,500 हाय कक दं इनि बरक सार्भे मते बरक सार एंकि आरो बिसिनो गोबां फेमिलि नुखुं इनि बागजा ककनि बिसिंगो नुखुं बागजा ओंखाय सिनि कक बरक अर मादार टांग होनगो कक बरक फैगे ओंखाय जे बरकनि जे मानि कक बनो मादार टांग आपखैतो ओंखाय नायदि मादार टांग मति तकेसा लिंगुइस्टिक रंनि मते ओंखाय कुन खरकसा बरक तिब्रा सानि भगा जायगा पियाबा ब कक बाय सदंग न गुबुनि दफाव थांलि पाखा बा ब थांनानि नाखा ओंखाय रंनि जों सानांका पाल नखुखा नजाखा जिनि तिब्रा सा न भगा से माने न बरबर वानजि फन सयकिया हायको थुरगुबो थांका आफरो पियाबा ब उइ जे जेरै फनसिनि कक मानै मानमानि जीवन खुसिनाय जे सामानि ओ कक सि बिमा मानि कक मुइनाय बिन मादार टांग आबसि मथिंनो तिब्रसानि भगा जायफोरनो ब खुसि जै बजे जे जेरै तारमाने तौरि जे सिबुइ मानमानि अ ककनो मादार बिन मानि कक मुइ थां ओंखाय नायदि ताबो जों दिनै गोबां कक सालायगा लेमन लेंगुवेजनि जे पावार न केस दे सावनो सिन ककनि बुसक्ति माने फान दं जों दिनै गोबां कबा सिनर रिसोर्स पार्सन बा गोबां नामनि कक जों साइथांगा कक गल ओंखाय जों तामनो साका जों साइद माखौ जों दिनै गुथुंबो माया जों कक गरि ओंखाय जों दिनै गुथुंबो मानिया जों कक दङ बागैनो जों गुथुंलाय मानो जों दिनै कक दङ बागैनो गोबां वान समावनो जों शेयार खायो कासेबाय काति कासेना गोरोंलाय सायबोय दिनै जों नकनि कासे नकनि तलाव बा नक बिसिंखौ जों दङैमान जों कक गरिंगै सालायबो मालाय गलाखमा बुजिनाय मालाखमा मन नगरता तांजागलाखमा ओंखाय नायदि ककनि आबनो इम्पोर्टेन्ट तेबो दङ जों सिनि थानि कक हिनि गरि हिंखाय जों असंसार दर मटामो कुबुइतामाबो सायबांगलाखमा सिनि सेकांगो आजै थांनाय बा सिनि जे बरक नि पुइला जे मानव समाज र बरकामा जे ककनि बिसिंतिनो गोबां सैक्लांखा सावक्लांखा
abo na isi जों दाबो सोलोंबाय दं ओंगा abo जों गरमदि रामायण महाभारत हिन्दू शास्त्रनि बिसिं जतनि श्रेष्ठ अंकित रामायण महाभारत ये जि गीता र बरक सैक्लांगि हांगाय जों हिन्दुनि धर्म रीति-नीति तामो जों साइदखौ माय ओंगाय सिनि बिसिं बन दंग रासमाला हिनो जों रासमाला हिनो सिक्लांगि हांगाय त जों रासमाला कम बुट्रां सिक्लांगि हांगाय त जों सिनि इतिहास सिनि लाइफमा सिनि जाति तामो जों साइदखौ माय तार माने न सिनि जे कब गरै हांगाय संसाराव जों माने जि मानव समाजनि गोसगोरै माने जों आबो तामने बनो कुनु माने डेभलप जों मै आबहाय दा जों पशुपाखि हानि मुंगै दं आबहाय ओंखाय ताबो जों आगि हाकर बसिंगो दं हनि जों माने इतिहास बा लाइफमा निंगो आर्टिकलजिकल अबो सादगो हाकर बिसिं फियाव हाकर बिसिं सते जों ताबो बजा सके ओंखाय नखा साकाव फन्जि जों बिरै नखा साका साल ताल बेरे दं मखा आबो तामनि पावर बाय जि ककनि माइदों जों आबनो जों माने मान गोबां बर'ल गोबां साइन्टिस्ट अफ थियरि सिक्लांखा बनि कक बुट्रां बनि तिंको बिजाबो बुंगरन्थ सिक्लां माने अ ककनो जों साइ मानेसे बरि उइसे अ मुटिके महाय मिसिन सिनामो बा ताबो जों लाइट तला दं जों ता किन मकल पावर माने दं आबो खरकसे थियरि सिक्लां थांगा बिन कक बाय सिक्लां थांगा गौ इसे ब कक सिक्लां बनो अ थियरि नायसे सनामुसे जों तावा आबो जों जतै कथा कक सावै जत सावन दं इसिनि ताखौ सागै दङ आबो जतन ककनि माइदिमोन आबो सनामजा आबहाय ओंखाय आबुंखा लेंगुवेजनि पा ओंखाय आइबो सानांगो तेव किलोमीटर थांगो ओंखाय आं तेव जरा खमबगै सिनि मानि ककनि बुखागो बाहारनो पुलेवन सानाय सिनि मानि ककनि लाइफमा लिंगुइस्टिक सार्भेनि मते बा भाषा बिगियाननि मते ओंखाय सिनि कक सिन टिबिटान नै काइसा लेंगुवेज फेमिलि दङ अ ककनि न सिनि बो काइसा कक बरक नि आसाय फायदानि साजगो सिन टिबिटान के बजागो सिनि मानि कक बजों होदि सिस्टिम का आबहाय नायनोखलैसो बिनि हिस्ट्री माने बिनि हिस्ट्री नायनो थांथिनि जों लिंगुइस्टिक रक साका सिनि सिन ताबुक सिन हिनि सिनि जखनाय देश आजागानि यां साहो नि काइसा जाति गोसाम दङ परक येलुरि अंग रिभार अब चाइना कक बाय दङ तामिन साजा दङ अरुगुंग हयते सिनि कक ब्रक सिस्टिम yang sikiang yo kuyang he yang ya ajago aruगुंग हयते न सिनि कक ब्रक धोरखाय सिस्टिम खा अंगै ताबो माने उसुकजरा उफैया बुटिखे आबुंखा चीन हयते चीन तिरफ्रा बुसुक साल दं हायबा काइसा देश वो जुदा बुटिखे अंखा अब ता के सावनो बुटिखे अंगै मानखा बो असम्भव व्यापार वानसुना खांगाय त पेबाबो गोबां मा लाइफ मना नायखा अंखाय गोबां मा तामने गोबां मा रिसार्चनि मते नायनाय खांगाबो माने जों देश खाजाखौनो जों तांबा जों त आगि त गुरुं प्रथम फन पांमानिंना आथिखालाव मंगोलियान नि काइसा जाति बा देश दङ अ मंगोलियान न काइसा बुनि माने तामने डकुमेन्ट आ जागाव साजा दङ तामने आ जागाव काइसा जाति आगि खूब गोजाम दंमोनि आबो बुंगो दल साराव गाय दक्षिण बुखार नखरि थांगा नि बर सैजाकमान इतिहास दं जों इतिहास बिदक साबो तै दल सांगा पोगाला बुखागो थांगा ओंखाय दल सांखाय आजागा दंखा ओंखाय आबर जे दक्षिण बुखागो थांमानि बेंटिके फायगा यां हिमालय पर्वतनि खायै यां ब्रह्मपुत्र रुकुंति तरकै फायै दिनै बांलादेश बा बंगोपसागरनि रुकुंजरा सफायगानि साथा ओंखाय आबुनि प्रमाण बुतिखाय ओंखाय ककनि मायदिमोन जों प्रमाण मानि मानखा बुतिखाय हिंदे जों ताबुनि जम्मु काश्मीर जो गोबांमा आरो अंग दङ जागा दङ आरो गोबां कक बरक बायबो फाजाब दं रमजे कुन्दु खरक हापुंनि बुंब्रक सातिर सिनरखौ जों बरमरा रखनि थांगा बेबा आजाव कुन्दु खरक तामताम खरकनि काइसा बुफां दङ प्राय 4-5टा खरक माने त ताम कक बरक एके बासिन जे खरकनि माने जि बखरा के बास दङ आते हेकेनो यांगो थाका तिबेटान एब्रे बार्मिस
yang tangka enggak dikena budu tajing sini enggak saka tajing takut enggak buat history no santang sini cie budu enggak budu baik seng buti ke kapi lagi ba ar buti ke seng part engkai ne nak engkai gulu tu chronological ni modern nak engkai price seng budu baik 400-500 bosor kap kok no borok boni sisa pai na yo mane boni kok ba sidi kok busuk kapi mane kasi jati buti kasi jati ni kok busuk kapi ada ke nanti ni manjaka price 400-500 bosor seng kap bai mane borok bai budu bai enggak borok bai seng kok kapi price 50-60% amai enggak borok lo tampilnya mai enggak singgung mai no ati haita sengkah hang ko borok kahang ati hai kahang mak amai kok tek solai 50-60 motor solai enggak agen korek na di masa pakai seng guru tu chronological ni mote enggak 200 bosor borok bai seng tega kar lai mani ketal ko enggak cini lai bungo tonggo tampilnya uda seng sek lai koi lai seng yang ko payu ni seng salu engkai yang apa sih engkau aku bahas kayak gini engkai borok baik seng 80 plus romo seng ni persen kapi hui tong kok tamai ayang nubkang lagi engkai seng ada kena linguistic or research kayak moda seng sini tibetan ni hote seng kok 16 kan ni sajaka engkai kok borok ni history santang itu buat tonggo busuk kesam tongoni abu sung saimaka sini rasmal khakti ko sini rasmal detail ho dormo mani ko ni khondo tongo purbe te rasmal silo tirpur basate poyer kathilo sob sokole bujite kar bere ko tongo suba sate no engkai ar wanchu jaka dorom engko sung live mano sung ko borok saka ju tong khnawo rasmala abo translate खाइजका माने कक्स लाइजका बुरु दरम माने कोनी आमलो सुक्रेश्वर बानेश्वर नि दुखाक्ति खाइ याप्ति खाइ नि चिने रासंटाइ दुलबेन्द्र संटाइ नि कमथिं मुंबाइ खाइ आपनो सैमानो आपनो translate खाइजका नि सरको उनकाय कुबकुबिना आजागाव साजाकामो कक बरक रासमाला कक बसिजा तिरपुर नि उनकाय नायदि तिरपुर बासाते हिन साजाक आरफेबा उनकाय tabu kai sini kok tamu tangga sini mani kok tabu kok borok hinjak itu tabu kok borok hinjak tunggu apa kai tirpur itu engkai nah di kok borok hinjak mani khub bisi balo ya kok prai 110 kiba 20 year 120 bosor siku buti kai inde sing history na kai Inggris sahib rok 1845 degree rok survey khaja borok गोबां कॉग्निटिव सर्वे खायमानि इंडिया सर जॉर्ज एब्राहम ग्रियर्सन वो लिंग्विस्टिक सर्वे ऑफ इंडिया ने कायसा बिजाब सिया माने इंडिया नि जो तो जाति नि कग्रनो वो सर्वे खायमानि बिना श्रीलंका आरो कग्रो खबजाका ओंखाय बरफ आजागाव वो तिपेरा रखिनसि खुरसालां चिन कगनि बुङो ओंखाय कग बरफ बुफुलो बायदि ओंखाय थुरु बसं खरकसा राइटार बा सैनाय tamsima Tulor Ahmed ini bo kaisa kok borok grammar sikya kok borma apun hoite si sin borok chin kok borok ni sajaknani sen bono pula use khayo kok thayo bo kok borma ni kaisa bekaran sikya apun ya bolo chini ঠাকুর পরিবার ni Radamon ঠাকুর bo sikya purai 1819 bo sikya kok borok ma mane bo batine background kai sika kok borok ma ne gapur kete serai kok borok ni use khaja apno hoite sin borok kok borok ni hingkai a joro no duita divide dong mane kok borok te tipura ni kok tamno kok ni bung nong lai mane ras poribarok ka apro piaba kok borok ni use khaya kok khaino tam sin kok no borok tipura ba tirpur ni no use khaitong butika hinde kaisa kumurkundu sugdir kaisa boy silang kha bosima jagawo tongo bongsi thakur I je kok borma hine kok thai thepoi bijab siteni bo mane rajani to kaisa rajani ungo sitongmani law minister azorani aini potongmani engkai bo simani phole mane rajawo ras darbora kelankari thanga
kok borok ini si tadi tipur himano tuh buat berarti kok borok ini parika aku kita cini kok ini bumbu kok borok ya enggak ada kena 1995 wo sini John Siko somti asaka ajorwa dosro chongrok sudono song borok tebo o kok borok wat no fornani sengka oke kok borok kok tebo mana 사적이 비가 뭐 하다 그러니까 진 거로 꼭편이 그러니까 꼭 무슨 나무나 어떠슨 때문에 사는 거 때문에 방거 그러니까 그방마 진 소사이티 바이 소사이티니 그방마 part 바이 너 진이 꼭으로 그런자 그런데 칼사 에브레 소사이티 religion 만 ধর্ম বাইব কক একদম গদালজা ধর্ম করে কক করে ধর্ম করে ओंखाय कालचार करे কক करे कालचार करे 그런데 कालचारनि बिथिङाव जोंनि हुकुम संस्कृतिनि बिथिङाव जों रेगनाय रिसा कानमानि बिथिं दं ओंखाय जों जेफ्रोसिनि कालचार करे माने जों कालचार सिनि कालचार न याकारि खान सिनि কক बक थमासने बदिखाय हिने जों ताग्रिसा जों युज खायदों जेफ्रो युज खायानो थांगा माने सिनि कालचार जों युज खायलिया गोबां बुनि ब्लेजाराव युज खायया कोन कौदि सूट रकनि जों उनका शार्ट नि रको जों जेफ्रो युज खायगोन का फुका सिन तमा सिनि उइ जे गान बरक नि दुटी नि जों आबो युज खायलियो खायलेखौनो पियाबा जों ओ दुटी हिमाराव जों साइमानफोरनो जों आबो युज खायन बगै आबो दुटी ककटेराव बाखै साइजि मैया दं आमहाय ओंखाय आथिखालाव कक बक गोमाबाय थाङो ओंखाय आं बगैनो कालचार बाय कक रक बेलेगनि गोदालजाक ओंखाय जों कालचारनो बेलेगनि रक खाखायनां ककनो रक खायनान बगै आमहाय ओंखाय आं किस जानो सासिना ओंखाय दाबो हायंबो गोबां कक दंथनि थैबो थाङो हिंसा थुब थैयो सिनि दाखौ हिमानो सिनि ककनि बिसिंग लालुं दताम कक बर' कमरि थांगा एकमात्र खरकसा तंसेवा गाव थंमानि बिसिंगो खरकसा कायसन कुन बासा न मानसिनि मानि कुन संबिया आते हेकनो सिनि ककरबो जरा कायसा कमर तुतु इंगि तंमानि दावते खिसा तमने बेरदम रतम काहिनि साइमान जरा कायसा तमने 1960 रको नंग ना जराबो बेराखिनो सिनि कक न साननि बगै जतन लासि लाइक मानि कक आबो जों कत करे आजराथ जों आं आसा जायखौ आबो साइनिया तापनो जों लाइबुमा मानसि खैजाब रं बिसिंगो हायखौबा अकरारक सामानि बिसिंतै आबो जों साइमान ओंखाय आजराव सिन बरक जे बेलेखिनो माने सागनि न माने सेलंगो न हिमानो माने तामनाने दामरिया हायबं थाङा आखायसा हायखौ तामने सानानि कक सानानि ngचिनि कालचारनो तैयानि माने किरुइ लासिबो थांगा रिगनाय रिसा कानालिया साइ का खायन खनो ओंखाय ते तमो कक बो सालायदिया नि बे कक सामानि तो जों गोबां बिसि बारगे खायन संग्रा अकरानो सिनि यूजिएस रक नि जे संग्रानि माध्यमे ओंखाय गोबां मा संगठननि संग्रानि माध्यमे सिनि कक बरक तामना दृक साजोंनाय जेंगो नि साजागो ओंखाय नायदि कक रक माने बरफ थैमा हायकेनो ककरबो हायंबो हाजार तंमानि आबो थै दं लिंगुइस्टिक रं मते बरफ त साबे खाय बरफ सायमो ओंखाय आपते हायकेनो सिनि ककबो जों थै फं थांमोनो सिनि माने जों सिनि जाति सिनि दफराव सातताय ओंखाय अ थैमानि कारण नंनाय कायसांखाय इउजलेस जों माने व्यवहार खाया सिनि ककनो जों इउज खाया ओंखाय जों आबो कायसा थैनानि लामा सिनि कक तेगासा हिनु मनता सिनि ककनो जों सेल माने जायसायाखै जों तामने मोजां जाया गथक जाया माने ओंखाय आबोनो सानगा कायसा कक फायगा सिनि ससाइटि उनो कायसा ससाइटिनि बुमुं फालायथनि आबो सिनि बरम गोनां युथनि कासको बुना खूब साका बारिबार माने तामने वानजि कक बाय सलायजबि थांगानि इमोशनल सिमिं दं सिनि बर माने आबोन ति जो लाइसमि तंग तामने दुखु सिम नांलाय दं पेबा आ देरांगो सिन बररनो खालायनि आनि मतेखाय अनसुगैमोन माने बुनि दबो आबो खायनाय दाबो सिन बररबो केयारलेस नि मानो नायदि बररनो कायसा सिनि